Hai guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआवहाय आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय। दिनै बैसागु दिनै फालिदों आरोना, ओमफ्राय गामियावनो एसे अमा सिथारदों, खाजि जागोन आरोना, ज' मोसागोन। आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरोना। थांनो ओंखारबाय लोगोफोर, बिदिबा खेलाबो होगोन आरोना। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर, आं न'निफ्रायनो स्टार्ट खालायनोसै लोगोफोर। बाजैजों आदाजोंखौ खुलुमलांसै थांसै। गोदान बोसोर रंजानोसै, एसे मोसानोसै गामियावनो आरोना। बैसागुनि नै संगासिनो संग्राफ्रा। एसे मोसानोसै जानोसै आरोना बैसागुनि। जेराव बेदरखौ संनायखौ एसे देखायना आं। लोगोफोर आङो ना बैसागुनि भिडिअ आपल'ड होबाय, दाना कपि स्ट्राइकसो फैबाय आरोना। ओमफ्राय मानि थाखाय बिदि कपि स्ट्राइक फैखो आं मिथिया आरोना। गामियैनो जोङो ज' बैसागु जाबाय, रंजाबाय बाजाबाय, गेदेर मानसिफोरखौ मान होबाय, आर'नाइ सोलायलाबाय। ओमफ्राय आङो जोबोर गोसोआव गाज्रि मोनदों आरोना। अब्लाबो आङो डिलिट खालायफिननानै गोदान आपल'ड होफिनबाय आरोना, इडिट खालायनानै। लोगोफोर नोंथांमोना आंखौ साननो हागौ मानि थाखाय भिडिअ मोनसेखौनो गोदान गोदान आपल'ड होफिनबाय थागोन होननानै सानगोन। आङो बिदिनो भिडिअआ अबेबा कपि स्ट्राइक फैबाथाय आङो बिदिनो आपल'ड होयो आरोना, गोदान डिलिट खालायनानै आपल'ड होफिनो। नोंथांमोना आंखौ साननो नाङा दे मोनसे भिडिअखौ मानो बिदि आपल'ड होफिनो होननानै साननो नाङा। आं कपि स्ट्राइक फैबाथाय भिडिअखौ डिलिट खालायनानै गोदान इडिट खालायनानै आङो आपल'ड होफिनो आरो लोगोफोर। बिदिबा नायलांदो आरोबाव फिन खनसे नोंथांमोन आंनि चेनेलखौ। आंना अननानै नोंथांमोना आंखौ जुदि नायनानै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला, आंनि इडिट खालायनाय आरो भिडिअ खालायनाया मोजां जायाबाबो नोंथांमोना आंखौ साबस्क्राइब खालायनानै होबानो जाबाय, सापर्ट खालायलांबानो जाबाय अननानै। प्लिज माबार 1K खालायना होथारदो लोगोफोर, थाबैनो साबस्क्राइब खालायना होथारदो आरोना। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। खाजि जासिगोन एबार, जा बेदर खाजि। दामनो थिनदो।
जादों अमा बेदर गोखा गोखै जादों दा अमा बेदर Ngày lấy ao buồn nồng miếng hoa chậm chậm lên lẻ chậm tay lên nông là cây bơ xuân Gıza gıza Gıtan gıtan Zana Let's go!
बोथोरा जोबस्रांबानो लायथारनोसै आंलाय नोंनाव ददेरे